नि गेजेराव मोजांथार बाइबेल सिरि लानानै फैदों। बेवहाय लिरनाय दङ फिलिपिनि 4:12 आरो 13 सिरियाव बेवहाय बेबादि लिरदों, आङो थैखौबो मिथिगौ आरो आग्लाय बिग्लायखौबो मिथिगौ। जेब्लाबो जेरावबो थोजासे मोनजाब्लाबो एबा उखैनानै थानांब्लाबो आरो गोबांथा एबा एसेल'था आङो गासैखौबो सैनो सोलोंखाबाय। ख्रिस्ट' होनाय बोलोजों आं बेफोर गासैखौबो सैनो हायो। फै जोंबो दिनै ख्रिस्ट' होनाय बोलोजों संसारनि गासै दुखु दाहाफोरखौ सैनानै थानो सोलोंनि। ख्रिस्ट' होनाय बोलोजों जोङो जेब्ला उखैनाय समावबो दुखु समावबो जोङो जेब्लायबो फोरबुनि होनाय बोसोनजों थाबायनो सोलोंनि। खैफोद समावल' निरासा समावल' जों इसोरखौ गिनो नाङा। जोङो मोनजाब्लाबो मोनजायाब्लाबो दिनै इसोरखौ जेब्लायबो दिनै बाख्नायनो सिबिनो, जेब्लायबो इसोरखौ दाव दाव खालामनो सिबिनो रोंनांगोन। बाइबेला जोंनो बेखौसो फोरोंदों। उखैनानै थानांनाय समावबो, गांनानै थानांनाय समावबो, जेब्लायबो गासैबो बिथिङावबो मोनजानाय समावबो जों इसोरखौ जेब्लायबो जों दाव दाव खालामनि। बिदि नङा दे जेब्ला नोंनियाव खैफोद आफोद दुखु सुखु गैया अब्ला नोङो इसोरखौ बावगारनाय, जेब्ला खैफोद आफोद फैगोन अब्लाल' नों इसोरखौ बाख्नायनाय सिबिनाय, बिदिजों इसोरा माब्लाबाबो नोंनि जिउआव, नोंनि नैबे गोथार मन्दिराव मालाबाबो थानानै हाबा मावनाय नङा। प्रेज द लर्ड।